Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय दिनैयो आङो पुरा टाइम माने हासबेन्डखौहाय मोनसे मा होनगोन बेखौहाय जेनेबा आङो हासबेन्डखौ इरिटेट खालामगोन आरोना जेनेबा मा होनगोन एदावगोन आरोना एदावगोन माने मा होनगोन आं मिथिला जायखिजाया आं बेखौ बे फेम्फाजों दिनैहाय डिस्टार्ब खालामगोन आरोना बावहाब खालामबाय थागोन आङो माने बियो जि मावो बेयावनो सिरि सिरि थाङै फेम्फा दामखुमाना होबाय थागोन आङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टेड जागोन आरोना स' थ' बिदिब्ला लोगोफोर आङो जागायनोसै नायलांबाय थादो स' गाइस मिस्टारा दायो नैबेवहाय उन्दुदो आरोना ओमफ्राय बेखौ आं नैबेखौनो खोमा खाथियाव दामना होनोसै स' नायदो दे नोंथांमोनहा र' no. स' गाइस आरोबाव ओमफ्राय बेयो बैहाय मा होनो लामायाव होनो थाखाय माबा खालामदों आरोना गयनि खुन्थिया सैगासिनो आरोना स' बेयावबो आङो बेखौ माने फेम्फाखौ दामफैलायनोसै आरोना स' नायदो दे आङो एबारबो केमेराखौ दोनखुमानो लाग्रोनोसै सिरि ओमफ्राय आङो अबाव दोनगोन नै बे फुलनि उनाव दोनखुमागोन आङो
लेमना फैनाय आंनो आथुर जादोंहाय आङो मा खालामबाय नोंना सुनै लेमना होनाय माखा दिनै आथुर जादोंलै आङो दे ओंखाम लांनो मोनफैसिगोनसो आया बायदि जना आं लाजियो बायदि जना आं लाजियो Gamiknya lu, sisi lo kan juga. Ada lemnya mana kan? Sebenarnya lah, ini apa tuh? Hastas, omnya mau bawa lah? Oh ini nak kita kan? Kopiah, kopiah lagi ya? Kopiah apa? Oh my god! Jadi ni, ever kom tadi nasi ha? Kau kuah kita jalan tadi. Angsa hai kuah kita nak. Ini yang mana dah ya? Kobe. Oh ya. Kopi dia. Ya leh, pasti kelam ya. Iya. Kopi ni apa? Kopi leh. Tuh, nih mana? Ini, ini loh, nasi malah sih nak? Mai tidak. Siri video kau bawa teh. Selalu lompat tu nak? Ya, saya tak lewat dah mana? Zap, mana? Ayah mai, engkau mana? Ayah dah engkau langgar tu tak nak? Engkau bawa cuy. Bawa cuy. Beswraya. Apa di mana? Tempat ni kan mana? Kau mai ring cuci kenanya? Ayo, nak kan? Kau lihat ni dia beswraya. Kau lihat ni dia beswraya. So guys, आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना स' थेंक इउ स' माच जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच ओमफ्रायहाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ ओमफ्रायहाय जुदि इन्टारेस्ट मोनदोंब्लाथाय प्लिज अन्नानै शेयार खालामना होदो आरोना स' बाय बाय लोगोफोर ओमफ्रायहाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिननो नाजानोसै स' बाय बाय